Tongya Hill District Council थांबाय जोंनायखा जे कास्टमारि law borok je justice delivery खालामनानै judge je खालामनाय दंमोन आरो codification of customary law ungयनो खालामबानो ओमफ्राय जों बर'नि आरोनि बय पत्ररक जों फि फाइया जोंबो सिनियर customary law codification ungयनो बाहायलाय खालामबानो बर'नि आरोनि जे judge दंमोन बर' फायै सालसानि workshop फायै job तो बर'नो जों रिंनाय अब सर्वदलीय थानो हिने मानो ताई lawyers दङ जों रिंनाय सिनि MDC executive member जतन रिंनाय सालसा workshop खालामनाय बिथिंथि जों नाबनो बचनो फायै लामा फुखायनाय अब गायसे जों बर'नो बयमु Tongya बर'खौ बसिका आरो बर'खौ जाज रहनाय workshop खालामनाय बागै जायखि सांके Shillongo TTAADC बमन खालामनाय बागै आरो आलु गुदामखानो जे जागा दंमोन 99 years नि बागै लीज जाजाक दङ आरो जों गेस्ट हाउस खालामनाय बागै आरोनि जे भिलेज हेडमेन दंमोन बर'नो कक्सायाके आरो सामनो थांबाय बर'बाय कक्साका दाबो आबुनि बागै NOC रेखाङाखै माननाय जों बर' MC रिनान बसिका NOC रिमानि बिथिं खालायै जों आरो प्रजेक्ट स्नामै आरो TTAADC बमन गेस्ट हाउस स्लाम जागनाय अमो हंगे गायनि मेजर सामन जों फायखा आबुनि यागुलो हंगे जों चेरापुंजी थांखा चेरापुंजीआव प्लास्टिक जे खिबिजाक मानि अबनो बाहाय खालायै निनि ताकमनो पाइरोलाइसिस थक नगनो पाइरोलाइसिस ऑयल खालायै मान ओ ऑयल आबो थक डिजेल हाहायनो पेट्रोल हाहायनो आबो स्कूटर चालक मानो गाड़ी चालक मानो ओ प्रोजेक्ट नो जों नायबोखा अमोनि मेसिन नो जों बायनायनि बागै चाइटियकनै चिनि एडसिनि बागै जायखि सानके मियावो जों गुवाहाटीयाव फायै अरो कायसा कायसु जों हा नायबोखा नक नायबोखा आरोबो गुवाहाटीयाव जों TTAADC भवन खालामनायनि बागै चाइटियक जागनाय अमोनि बागै जों हा नायलेखा जायखि सानके TTAADC नि सिमि आरो आसाम राष्ट्रनि Hapangनो जों कयखा जोंनो हा रिनान बागै TTAADC भवन थांनायनि बागै ओमफ्राय आवबो प्रसेसिं दङ बर' हा रिखाखाय जों हा बायना नांलिया जों नक सिमि थांनाय नक थांनानै बिथिं खालाय जोंनि बर' आरो थांखाय दंनानै जानानै बाक्साबा ताहिनो रुटि खुंनानै थांगौ सा खुंजानो थांगौ बाक्सा खाय आरो दंनाय रखानो जे फरायनाय र गार्डियन रख थांगौ अरुणाचल थांनाय र आरो लेंलामानि जागा खायनाय बागै जों जायगायाव असुखनो जों थांमानि अ सामुद्र बेवसा जारिनाय मियावते केसांके दिमा हासाव रखै डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि बर' रखै जों कक्साका बर' गुवाफायनो चिनाव फायनाय चिनाव स्टाडि फायनाय जोंबो बर' नेर थांनाय बाहायखलै बर' सामदांखं नि टाइमनो अलंग बाहायखलै बर' थाबाय दं हासिं बाहायखलै थाबाय दं बर' बाहायखलै गारिनि टेक्स नाय दं एमप्लयिज रुमखानि बाहायखलै प्रफेशनल टेक्स नाय दं अ प्रसिडिउरनो जों जोंनि ADC मिसिङाव बाहायखलै जों बनो यासागैमान आवो जों तेवसा दिमा हासाव हेडक्वार्टार हाफ्लंनो थांलायनाय नै जों बर' नखरिखा बर' बसिनाव फायनाय असुख जतने सिगां